गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडियोआव फिन खेब बरायनानै लाग्रोबावबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय CMAAA नि गोदान आपडेट लानानै फैदों। बेनिखायनो नोंथांमोना भिडियोखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडियोखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थ' बिदिब्ला दिनैनि भिडियोखौ जागायदिनि। आं CMAAA नि सायावहाय भिडियो मोनसे होनायाव कमेन्टआव मोननैसो कुइसन सोंहरदों। दिनै नोंथांमोननि सोंहरनाय कुइसननि एन्सार आरो नोंथांमोननि डाउटखौ क्लियार खालामनानै होगोन। आं CMAAA नि सायाव भिडियो बानायनायाव नैबे माखासे कुइसनफोरखौ सोंहरदों। बे कुइसनफोरानो जादों CMAAA 1.0 नि नेक्स्ट किस्तिखौ माब्ला मोनगोन? सिगांनि मोननांगौ आद्राया माब्ला मोनगोन? बे कुइसनजों सिगांनि कुइसनजों सेमानो। CMAAA नि गोदान एप्लाइआ माब्ला ओंखारगोन आरो CMAAA खौ लाब्ला साख्रि मोनगोन ना मोना? बैफोर माखासे कुइसनफोरखौ आंनाव सोंहरदों। दिनै आं नोंथांमोननि गासै डाउटखौ क्लियार खालामनानै होगोन। सिगाङावनो आं नोंथांमोननो फोरमायनानै होनि CMAAA एबा चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर असम अभियान स्किमखौ आसाम सरकारा जोंनि आसामाव थानाय साख्रि गैयै लाइमोनफोरखौ जिउआव थांनानै थानायाव माबा मोनसे खामानि मावनानै गावनि आथिङाव गसंथानो हायो, बे थांखिजों CMAAA 1.0 आरो CMAAA 2.0 स्किमनि गेजेरजों 2 लाख रांनि अनसुंथाइ होनो थांखि लानाय जादों। बे 2 लाख रांनि 1 लाख रांखौ गिबि किस्ति हिसाबै होनाय जायो। जेब्ला बे 1 लाख रांजों मोजां खामानियाव बाहायनानै आर्निं खालामनो हायो, अब्ला सेकेन्ड किस्ति हिसाबै आरोबाव 1 लाख रां, गासै 2 लाख रांखौ होनाय जायो। जोंहा आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला CMAAA 1.0 नि गिबि खोलोबाव गासै 25,000 लाइमोनफोरा 1 लाख रांखौ मोननो हाखांबाय। जायफोर बे 1 लाख रांजों मोजाङै आर्निं खालामनो हाबाय एबा मोजां खामानियाव बे 1 लाख रांखौ इउटिलाइज खालामबाय, बैसोर आरोबाव सेकेन्ड किस्ति हिसाबै 1 लाख रांखौ मोनबावनो हासिगोन। दा जोंहा कुइसन सोंनाय बायदियै CMAAA 1.0 नि नेक्स्ट किस्तिखौ माब्ला मोनगोन? बेनि सायाव जोंहा गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायनानै होदों दि सिगांनि खोलोब बायदियै CMAAA 1.0 नि फैसाखौ गासै 25,000 लाइमोनफोरानो मोनबाय आरो दायो CMAAA 2.0 नि फैसाखौ गासै 75,000 लाइमोनफोरा मोननो थांगासिनो। बेनि फैसाखौ गिबि मन्त्रि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला फैगौ 2026 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 15 अक्ट'नि सिगां बेनि फैसाखौ मोननो हागोन। बेवहाय CMAAA 1.0 नि सेकेन्ड किस्ति 1 लाख रां आरो CMAAA 2.0 नि फार्स्ट किस्ति 1 लाख रां, बे मोननैखौबो 2026 मायथाइनि फेब्रुवारि 15 अक्ट'नि सिगां होनाय जागोन। बेनि एक्जेक्ट डेटखौथ' डिक्लेयार खालामथ'वाखै। आरोबाव गिबि मन्त्रि बिथाङा बे बाथ्राखौबो फोरमायबावदों दि CMAAA 1.0 नि गासै 25,000 लाइमोन आरो CMAAA 2.0 नि 75,000, गासै 1 लाख लाइमोनफोरा बेनि फैसाखौ एखे टाइमावनो मोननो हागोन। बेनिखायनो गोदान आपडेट फैनायखौ नेथ'बानो जाबाय। दा जोंहा नेक्स्ट कुइसन, CMAAA नि गोदान एप्लाइआ माब्ला जागोन? दा जोंहा बेनि गोदान एप्लाइ ओंखारथ'वाखै। दा CMAAA 2.0 नि गिबि किस्ति आरो CMAAA 1.0 नि सेकेन्ड किस्तिखौनो होनोसो थांगासिनो। बेनिखायनो बेनि गोदान एप्लाइआ जाथ'नाय नङा। दा नेक्स्ट कुइसन, CMAAA खौ लाब्ला साख्रि मोनगोन ना मोना? दा आं बेवहाय बेखौनो बुंगोन, जोंहा CMAAA स्किमा साख्रि गैयै जबलेस लाइमोनफोरनोसो रांनि अनसुंथाइ होनाय। दा बेनि रांखौ लाखांनायनि उनाव साख्रि मोना होननायनि जेबो बाथ्रायानो फैया आंनि बुजिनायाव। दा नोंथांमोना सोर सोर CMAAA खौ एप्लाइ खालामदोंमोन, बेनि फैसाखौ मोनगोन ना मोना बेखौ नायनो थाखाय नैबे लगइनआव थुनानै नायनो हागोन। बेवहायनो नोंथांमोननि गासै प्रसेसफोरखौ नुजोबगोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो आरो सिगाङाव सोर सोर CMAAA 1.0 नि फार्स्ट किस्तिखौ मोनखांखो आरो CMAAA 2.0 खौ सोर सोर एप्लाइ खालामदोंमोन आरो सोर सोर फैसाखौ मोननो थांगासिनो दङ, नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।